जोंना आब'आ दिनै आलु सब बानायनो नागिरदों। लकडाउननि आलु सब मोनजायैया जा गोबाव जाबायमोन, बेखायनो न'आवनो बानायनानै जानो होननानै आलु जिरगासिनो। आलु सबाव मा मा होयो बेखौ बयबो मिन्थिखागौ। फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन। दखान गोदान खुलिदों जोंहा फंबाया बायनानै जाफैनो हागोन। आलु सब बानायदों सिबाया। दखान गोदान खुलिनायखौ जाफैयो रायजोफोर। मोनबायलै। कारेन्टआनो गैयामोन, खोमसियावनो एवनांबाय जोङो, उफाय गैया। ओरै थानाय खिथु गानोदिया गोथाव जादों